गिबि गिबियावनो आङो जोबोद गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय बे हेपि निउ इयारनि 2023 नि गोदान बोसोरनि हामग्लायनाय बावहरग्रोबाय गिबियावनो गासैनिसिमबो जाहाथे बे समा मोजाङै फैगोन। दिनै बेवहाय जोहोलावफुरि पार्क जितु अपेनिं सेरेमनि बेखौ आङो एटेन्ड जानो मोननानै फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों, गावनि गोसोजों जोबोद बरायदों। स्पेसियेलि आं जोबोद साबायखर बावदों बे रनेन नार्जारि EM सार, बिथाङा गोबां प्रग्रामाव आंखौ लेंहरो आरो गोबां बायदि हाबाफारियावहाय आंखौ बिथाङा लेंहरो। दिनैबो बे जोहोलाव बे पुरि पार्क अपेनिं सेरेमनियाव बेवहाय आंखौ लेंहरदों आरो ओरैबायदि समायना रमायना खालामनानै बे पार्कखौ बिथाङा साजायनानै जोंनि गेजेराव रायजोफोरनि गेजेराव माने दैथायना होदों, जोंनि थाखाय बावनानै होदों। मानो होनना बुङोब्ला बे मोनसे ओरैबायदि मोनसे जायगा, जाय जायगायाव जोङो दान्दिसे जुदि मेंनाय मोनोब्ला, दान्दिसे जोङो एसे सेट मोनोब्ला, दुखु मोनोब्ला बा फेमिलि हिसाबै जों दान्दिसे फैनानै बेवहाय एसे समब्लाबो जों सम खाथायनो हायो आरो एसे समब्लाबो जोङो गोसोखौ गोजोन होनो हायो। आरो बेयो जोंनि मोनसे जोबोद मोजां मोनसे एग्जाम्पल जाना थागोन जे बर'नि गेजेरावनो मोनसे मोजां मोनसे पार्क जाहाथे जोनोम मोनथों, पार्क होननानै मुं मोनथों। आंथ' गोबां जायगायाव गिदिंबाय नैबे पार्कआव, जों गुवाहाटि बायदि नोगोर बा क'क्राझार बायदि नोगोराव बेबायदि दिनैसिम पार्क बिबारजों बुंफबनाय पार्क दाबो नुवाखै। आङो स्पेसियेलि थेंक इउ स' माच रनेन सार, नोंथाङा जे बे इनिसियेटिभखौ लादों आरो बेवहाय दान्दिसे आंखौ जे बेखेवनाय हाबाफारियावहाय आंखौ मोनसे पार्ट साननानै आंखौ लेंहरनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय सारनिसिमबो जोबोद साबायखर बावदों। रायजो राजाफोरखौ मा खालामनो लुगैयो बे पार्कनि सोमोन्दै? रायजो राजाफोरखौ फोरमायनाया बेनो जाहाथे बे पार्कखौ जों फोथांना लाखिनांगोन, जाहाथे गावनि साननानै गावनि होनानै जों साब सिखोन लाखियो सानफ्रोमबो। आरो बे पार्कखौ फोथांना लाखिनायाव जों रायजो राजानो गासैबो नों आं गासैनिबो बिबान दङ आरो बेखौ समायना महर होनायावबो रायजोफोरनि बिबान थागोन। आरो बेखौ जोङो साक्सेस खालामनो होनना बुङोब्ला आरो फुल जोङो मोजां होननानै फोसावनोब्ला जों रायजो राजानो फोसावनांगोन, जाहाथे गुबुननिफ्राय फैनो हायो, गुबुन जायगानिफ्राय फैनानै जाहाथे बे पार्कखौ माने मोनसे बर'नि गेजेराव साबसिन पार्क होननानै बुंनो हाथों, बेखौनो जोङो गुरै खावलायो। आरो साखाथि फाखाथिनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खनसे फैनानै नायफानो थाखाय गुरै खावलायबाय, जाहाथे बे पार्कनि गेजेरजों जोङो मोजां जों मेसेज होनो हायो, जोङो बिफां लाइफां बिबार बारि बेफोरखौ जों फोथांना लाखिनो हायो बे पार्कनि गेजेरजों, बेखौनो आङो गुरै खावलायबाय।